खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैनाय जादों बे भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना मिथिखागौ जे थाम्बनेलाव नायनानै आं मानि सोमोन्दै बाथ्रा बुंनो नागिरदों बाट नोंथांमोना बेखौ साननानै बेखौ जेन'बा YBY नि सोमोन्दै बुंनो नागिरदों बियो फेक बियो खारगोन मागोन नेगेटिभ सर्स लानानै बे भिडिअखौ नायोबा नोंथांमोना बेयावनो स्किप खालामगोन नाथायबा आङो बिनि डिटेल्स बिनि सिंनि बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों खोन्थानो नागिरदों बिनि सिङाव मा दं ना जों बेखौ बुजिनानै लानि बिनिफ्राय जोङो इनभेस्टमेन्ट खालामनांगौ ना खालामनाङा बियो मोनसे लिगेला इलिगेल बिनिफ्राय बियो मोनसे राइट वे ना रं वे जों बेखौहाय जोङो मोजाङै डिटेल्सै बुजिना लानो नाजानि बिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेयावहाय गोबां अपरचुनिटिखौ नोंथांमोना हमथानानै लानो थाखाय हायो आरोना आङो बारा गोबाव बुङा जे आङो पइन्टफोर माबायदि इम्पर्टेन्ट बेखौल' आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन दा आङो नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअनि जोबनायसिम थाफा आं नोंथांमोननो जे बुंनांगौ बाथ्राफोर जे इम्पर्टेन्ट बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो डिटेल्सै बुंनो नाजागोन जानो हागौ माखासेया थालाङोबो जानो हागौ आङो गोबांथार सम जाबाय भिडिअ बानायिया बुंनायनि माखासे मा होनना बुंगोन कनफिडेन्सफ्राबो बायलाङो गोबाव जायोबा ना बेखायनो आङो गोबाव सम खालामालासिनो बे भिडिअनि गेजेरजों स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोननो गासैखौबो खोन्थालांनाय जासै आङो दा डाइरेक्टलि आङो खुलिनोसै YBY खौहाय आं खुलिबाय दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन एक्चुअलि आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बाथ्रा बुङो नोंथांमोना बेवहाय इनभेस्ट खालामोबा ना दिनाव खालाम नाइटआव नोंथांमोना माब्लाबाबो दा खालाम बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव वार्निं होनाय जाबाय नोंथांमोना नायनो हागोन टटेल एसेटआव आंना एसेट भेलुआ 7,900 सामथिं दङ दा नोंथांमोना बेवहाय बिनि सोमोन्दै आङो खोन्थाग्रोनो सानदों जे फाइनाव थाङोबा नोंथांमोना बेबायदि जे दिनैहाय ना 17 जुलाइआवहाय बेयाव बेबायदि इभेन्ट खुंखांबाय गुवाहाटी खानापारा ग्रीन रिजर्टआव आरो दा नोंथांमोना बेखौ नाय जे बियो राइट वे ना रं वे बेखौबो नोंथांमोना आङो खोन्थागोन बियो सिगां जानानै थांखांनायनि बेयाव जेसेबांनाखि इभेन्टफोर जाबाय बेवहाय फट'फोर नोंथांमोन नायनो थाखाय हागोन बेफोर गासैबो इभेन्ट जानायनि दा नोंथांमोनाबो बे खाबुखौ माब्लाबाबो दा हगारनानै आं बुंनो सानो आरो दा बेयावथ' आंनि वालेटखौ नोंथांमोना नुखाबाय बेखौ आङो गोसो जायोबा दाबो उइथड्र खालामनो हायो दाबो दिहुननो हायो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मेनलि बुंनो सानदों जे डिप'जिटआ जोंना 6,000 दं 6,000 10,000 बेनिफ्राय 15,000 दा नोंथांमोना 6,000 खालामोबा जुदि फैसा गैयाबा 6,000 जों नोंथाङा स्टार्ट खालाम बेनिफ्राय 10,000 बेनिफ्राय 15,000 जुदि नोंथाङा जेसेबां गोबांनि इनभेस्टमेन्ट खालामगोन एसेबां नोंथांनाव प्रफिट फैगोन बेनिफ्राय आङो बेवहाय बुंनो सानबाय नैबेखौहाय जे ट्रान्जेकसन हिस्ट्रियाव आं फैबाय कम्पानिया खारगोन ना मागोन नोंथांनि सिगाङाव नैबेवहाय एबार नोंथांमोना बुजिगोन जुदि आङो फार्स्ट डेआवहाय आङो माबादोंमोन ना इनभेस्ट खालामदोंमोन अब्ला आंनावहाय फैदों बे लास्टआव नायना 648 आंनावहाय फैदों 640 आंनावहाय फैदों बेनिफ्राय कम्पानिया लादों 360 कम्पानिया लादों अब्ला नोंथांमोना बेवहाय आङो मोनो 288 रुपिसल' आङो बेवहाय मोनो अब्ला आंनिफ्राय बांसिन कम्पानियासो माने मोनो आरोखि आं जे ट्रेडिं खालामदों आंनिफ्राय बांसिन कम्पानियासो प्रफिट जादों नाथाय आंनावहाय प्रफिटआ कम्पानिया बांसिन लादों आंनाव खम फैदों बेनिखायनो कम्पानिया बेयावहाय गोबांथार लाब जायो आरोखि ना गोबां प्रफिट दं नोंथांमोननि सर्सजोंहाय बेखौ साननो हायो जे बियो कम्पानिया मुलाम्फा जायोबा कम्पानिया गोबाव जोरनो हागौ ना कम्पानिया मुलाम्फा जायोबा कम्पानिया गोबाव जोरनो हागौ नाथाय जुदि बियो इलिगेलनि बाथ्रा फैयोबा ना जेनेबा जोंनि आसाम स्टेटआव बेबायदि गेम्बलिंआ सोलिया बेखौहाय नोंथांमोना साननो हागौ थिग दं बियो थिगानो बाट मोनसे बाथ्राया जाहैबाय जोङो जुदि सरकारा बेखौ बेन खालामो गोसो जायोबा बेन खालामनो हायो जुदि सरकारा बेवहाय बेन खालामनो गोसो जायाबा बियो थाबाय थागोन कम्पानिया खिन्थु बेखौ बेन खालामनाय नङा आरो बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय बेवहाय OC DC IC फ्रानो बेवहाय माने जइन जानानै दङ बिसोरनो खामानि मावगासिनो दं दा फिसा फेनला जोंनि गेजेरावहाय प्रब्लेम फैयोब्ला बिसोरनो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो नोंथांमोना आंनि बाथ्राखौ फोथाया जानो हागौ बाट बियो नंगौ बियो रियेलिटि आं नोंथांमोननो रियेलिटिखौ खोन्थादों जुदि बियो खारबा बायोबा बियो दानो खारा आरोना
कम्पानिया बेखौ दानो फोथाया आसाम स्टेटनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ माबा मोनसे खालामो सानदोंब्ला बियो असम्भबबो बुंजागोन खिन्थु बेखौ आङो इसेबां रिस्कि आङो बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला उनाव माबा मोनसे जाहैनोबो हागौ बेनिखायनो नोंथांमोना रिस्क लानानै खामानि रिस्क लानानै खामानि मावाबा जेबो जाया आरोना डिप'जिट खालामोबा नोंथांमोनाबो डिप'जिट खालामो आरो नोंथांमोना बे फायदाखौ माब्लाबाबो खोमानो नाङा आरोना नोंथांमोना बेखौहाय एकदमबारे एटेम्प्ट खालामथार अब्लासो नोंथांमोना बेनि जेनाखि अपरचुनिटिफोरखौ नोंथांमोना लानो थाखाय हागोन आरो आङो बारा गोबाव बुंनांगौ गोबां थालांबाय जानो हागौ नोंथांमोना जुदि कुइसनफोर ओंखारदोंबा नोंथांमोननि गोसोआव YBY नि सोमोन्दै नोंथांमोना सोंनो हागोन बियो जेसेबां गारि थार 15 लाखनि गारि बेनिफ्राय गोबां बाइकफोर बेबायदि गोबांथार इभेन्टफोरबो खुंगासिनो दं बेयाव नायनो हागोन नैबो बाइकफोर दं गोबांथार पालसारफोर आइफन भिभ' मबाइलफोर बेबायदि उइकलि मान्थलि बेवहाय माने चेलेन्ज होबाय थायो आरो ट्रेडिं खालामनांगौ बेबो मार्केटाव थांनानै बेवहाय गोबांथार प्रडाक्टफोर कम्पानिफोर दङ बेखौ बिसोरो सिगनेल हरखायो बबे कम्पानिया बबे प्रडाक्टआव फैगोन आरो बेखौ डाउन खालामनांगौना बेखौ आप खालामनांगौ जुदिबा आङो हमनानै लादो बेखौ दिनैहाय फैदोंमोन बे YBY बेखौ जोङो नैबे कल दं पुट दं बे कलाव सिगनेल होयोबा कल खालामनांगोन आरो पुटआव सिगनेल होयोबा पुटआव थुनांगोन आरो अब्ला नोंथांनि प्रफिटआ 100% फैगोन खिन्थु हयले बेवहाय माने माबाबो जायो मा होनना बुंगोन बेखौहाय बियो गोरोन्थिबो जानो हागौ बबेबा समाव खिन्थु 99%आनो बेवहाय बिनि सिगनेला नंगौ आरोना 99%आनो बेवहाय प्रफिट दङ बेखायनो आङो गोबांथार बुंनो सानला लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जाबाय नोंथांमोना जुदि बेवहाय खामानि मावनो गोसो दंब्ला बे लिंकआवहाय थांनानैहाय जइन जानो हागोन नोंथांनि मबाइल नाम्बार बेनिफ्राय OTP फैगोन बेनिफ्राय पासवर्ड बानायनानै लादो बेनिफ्राय उनावहाय आंजोंहाय कानेक्ट जानो थाखाय आंनि नाम्बारखौ WhatsApp नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होनाय जाबाय WhatsApp नाम्बारावबो नोंथांमोनहा आंजों कानेक्ट खालामनानै गोबांथार बाथ्राफोरखौ सोंनानै लानो थाखाय हागोन आरो दा बेनिफ्राय कास्टमार केयार दङ बेवहाय गोसोबायदि सोंनो हागोन सार्भिसाव थांनानै ना सार्भिसाव थांनानै बेवहाय थांदो गोबांथार नाम्बारफोर दं नोंथांमोननि प्रब्लेमफोरखौबो सलुसन खालामगोन जेरैहाय आंनाव मोनसे प्रब्लेम फैदोंमोन नै सासे ब्रादारनि बेखौ आं बानायना होबाय बेनिफ्राय सलुसन जाबाय बियो दा बेबायदि प्रब्लेमफोरखौ बिसोरो माने सल्भ खालामना होनाय जागोन आरो